Hello लोगोफोर, this is Birjoy Brahma. आंनि YouTube चेनेलसिम नोंथांमोनखौ आङो बरायनानै लाफिनबावबाय। आसा खालामदों नोंथांमोना गाहाम देहाजोंनो, गाहाम साननाय हनायजों, गाहाम बिजिरनायजोंनो दङ। दिनैनि बेबायदि क्रिटिकल सिचुएशननि समावबो ओरैबायदि जेंना नुजानाय जे कर'ना भाइरासनि दारै बे समावबो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आङो बेखौ मिजिंथिदों। लोगोफोर, आङो दिनै मोनसे नोंसोरजों आंनि साननायनि सायाव आङो माखासे खोथा शेयार खालामनो नागिरदों। बेनो जाहैबाय आङो मा जानो सानो एक्चुअली। आङो जिउआव मा जानो सानमारो। आं बेनि सायाव दिनै नोंथांमोनजों शेयार खालामगोन। जुदि नोंथांमोननिफ्रायबो सोरबा जुदि आं बायदिनो जानो सानोब्ला खुब गाहाम। आङो मिन्थिया आंनि खामानिया मा आरो आङो बोरैहाय बेयाव साक्सेस जाहैगोन, आं बेनि सोमोन्दैबो मिन्थिया। बाट आंहा आंनि जिउआव मोनसे हास्थायनाय दङ जे आङो बेबायदि जानो सानो आरो। फार्स्टआव आङो मा जानो सानो। लोगोफोर, आङो थार गोसोजों बुंदों, आङो सासे जिउआव जाफुंसार पाब्लिक स्पिकार जानो सानो। पाब्लिक स्पिकार माने बुंथिगिरि। नोंथांमोना मिन्थिगौ पाब्लिक स्पिकिं मोनसे बेयो बिराद गिदिर स्किल होननानै जोंनि गोबां आंनि मेन्टरफ्रा बुङो जे पाब्लिक स्पिकिंआ मोनसे बिराद गिदिर स्किल, जाय स्किलखौ गोजौ सोलोंथाइ लानाय सुबुंफोराबो, गोजौ रोंगौथि गोनां मानसिफ्राबो दिनैहाय ओभारकाम खालामनो हाया एबा जाफुंनो हाया। बे पाब्लिक स्पिकिंनि बेलायाव, बे स्पिच एबा स्पिकिंनि बेलायाव, बुंथिनायनि बेलायाव मोनसे मा फैयो? गिनाय फैयो। जोंबो बिदिनो जायो। जोंथ' साधारन मानसि। जोंनि लोगोफ्राबो, आंनि लोगोफ्राबो सोरबाया जायो। जुदि माब्लाबा अबेबा मोनसे जायगायाव मिटिंफ्राव, बबेबा मोनसे कनफारेन्स, बबेबा मोनसे हल मिटिं जानायफ्राव जुदि जोङो स्पिच लाखिनो खावलायोब्ला, जोंखौ माखासे टपिकनि सायाव जोङो स्पिच लाखिनो खावलायोब्ला, जों गसंहैनायजों लोगोसे मा जायो? जोंनि आथिङा मावो, हान्थु मावो। माबोरै मावो? लुरुब आंबो बेखौ मिथिया, खिन्थु मावो। बयबो बे प्रब्लेमजों जोङो मोनबोनाय, जायफ्रा दिनैहाय साक्सेसफुल स्पिकार जाबोबाय, जायफ्रा आं दिनै मेन्टर होननानै जायफोरखौ मानियो, बिसोरबो बे प्रब्लेमखौनो खोन्थायो। मिन्थिगौ आङो दिनैहाय पाब्लिक स्पिकिंआवहाय साक्सेसफुल जानो सानो। मिन्थिया आङो बबे लामाजों जाफुंगोन। नाथाय दिनै बै थांखि एबा बै साननायखौ दिनै आङो हास्थायनानैनो दिनैनि बेबायदि इउटुबावहाय माखासे आंनि साननाय थट्सफोरखौहाय आङो भिडिअनि गेजेरजों दिनै शेयार खालामो। आङो सासे गोरों मानसि नङा, आङो सासे नेहाथ मानसि। नोंथांमोनहा जेसेबां गियान दं, आंहा एसेबां गियान। बाट आंनि साननाया बे जे आङो मा सानो बेखौहाय आङो मानसिफोरनो जुदि शेयार खालामोब्ला गोसोआ लाइट मोनो। फारसेजों मा जायो? एफा एनै जुदि जोङो लेखानि गेजेरजों एफा एनै जुदि गियानखौ फरायनानै सानफ्रोमबो एबा गोबावजों खेबसेयानो जा, बा सानफ्रोमबो जा, उइकलि बा मान्थलि जा, जुदि जोङो मोनसे गावनि फरायनाय एबा साननायफोरखौ खाथायाव महर होनानै, मोनसे पेपाराव महर होनानै जुदि बेनि सायाव जोङो एक्सप्रेस खालामनो सानोब्ला, निस्सय जोंनियाव मोनसे डेभेलपिंआ फैयो, डेभेलप जाबोयो। मा साननाय? बे जोंनि साननाय, जोंनि मेलेमनि ब्रेन, बे ब्रेनखौ जोङो खामानि मावहोनाय जायो। लोगोफोर, आंबो बेखौनो दिनै साननानै, जाहाथे आंनि बे पाब्लिक स्पिकिंनि इन्टारेस्टआ डेभेलप जायो, साननाय हनाया एसे गोजौ जायो, बयनिबो थाखाय साननो हायो, आरो सुबुंफोरनि थाखाय जोङो माबोरै सानोब्ला एबा मानसिफोरनो जोङो जोंनि फिलिंसफोरखौ, साननायफोरखौ बोरैहाय बुंथियोब्ला मानसिफ्रा मोजां मोनो, आरो बोरैहाय जोङो एक्सप्रेस खालामनो हायो, आरो गावबो सासे मोनसे मोन्दांथिजों जोङो फैनो हायो जे येस, आइ क्यान डु दिस, आङो बेखौ मावनो हायो। आङो पाब्लिक स्पिकिंनि बेलायाव दिनै बैखौनो नुहुरनानै भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों आङो शेयार खालामदों। पाब्लिक स्पिकिं होननानै बुङोब्ला जोङो गोबाङा मिथिया जानो हागौ, सोरबाया मिथियो। आंबो एसेबां मिथिया। जाखिनि मिथियो आङो बेखिनिखौल' बुजियो। आङो मेन्टरफोरनिफ्राय बेखौनो खोनासङो। आं दिनै बेखौसो शेयार खालामनो नागिरदों। आंनि साननाया आलदा, नोंथांमोननि साननाया आलदा। नोंथांमोना मा सानदों, आं बेबायदि साना। हयथ' आं माबायदि सानदों, नोंथांमोना बेबायदि साना। दिनै आंनि जुदि थांखिया पाब्लिक स्पिकार जानायनिब्ला, नोंथांमोननि साननाया बे नङा। सोरनियाबा डक्टर, सोरनियाबा इन्जिनियार, सोरनियाबा प्रफेसर, सोरनियाबा लेक्सारार, सोरनियाबा टिचार, सोरबाबा ससियेल वार्कार, गोबां बिथिङावनो जोङो खामानि मावनो थायो। सोरबाबा पलिटिशियान,
जाय दिनै जोंनि गेजेरावहाय गोबां ट्रेन्ड सोलिदों पलिटिशियाननि बेला पलिटिक्सआव जोङो फ्राय इनभल्भ जाजोबनानै दङ फ्राय गोबां जोंनि सुबुङानो पलिटिक्सआवहाय इनभल्भ जादों आरो मोजां मोनदों दिनै गावबा गाव बयहाबो मोनफा मोनफा हबि थायो आरो थांखिफोर थायो थ' दा आंनि हबियाबो बेसो जे पाब्लिक स्पिकिंखौहाय बोरै आङो सासे गिदिर मोनसे प्रफेशन हिसाबै बा मोनसे थांखि हिसाबै लानो हादों बा लानो हागोन बेनि थाखायनो दिनै आङो पाब्लिक स्पिकार जानो थाखाय माखासे फिसा फिसौ बिजाब गांसे गांनैसो आङो फरायनो सानदों बेनिफ्राय नलेज बुथुमनानै आङो शेयार खालामनो सानदों आरो थ' आंनि साननाया बे सासे जिउआवहाय जाफुंसार पाब्लिक स्पिकार जानो दा सानसे जुदि आङो जिउआव मोजां एबा जाफुंसार पाब्लिक स्पिकार जाहैनो हायाब्लाबो आंहा आंनि जिउआव दुखु थाहैनाय नङा रिग्रेट जाहैनाय नङा मानो होनब्ला आङो आंनि जिउआव आं मोजां मोननाय खामानिखौनो मावदों थ' नोंथांमोनाबो गाव गावनि मोजां मोननाय खामानिखौ माव आङो बुंनो थाङा जे नोङो पाब्लिक स्पिकिंखौनो मोजां मोननांगौ बा बबेबा मोनसे प्रफेशनखौ मोजां मोननांगौ जिखुनु बिथिङावनो जोङो थांनो हायो बाट जोङो बै थांखियाव थांनो थाखाय खामानि मावनांगोन बेल' दिनै आंबो मावाखै खिन्थु मावनो सिगांदों आङो साक्सेसफुल नङा आङो जाफुंसारनाय मानसि नङा आं गोरों मानसि नङा आं सासे नेहाथ सुबुं जाय नोंथांमोनजों दिनै भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो गसंदों आरो थ' आंनिफ्राय मोननैसो आङो बुंथिनायखौ होनो सानदों जे जोङो जोंनि जिउखौ जोंनो सालायनांगोन नङा होनब्ला जोंनि जिउनि ड्राइभारा जों जानांगोन जुदि नोंथाङा माब्लाबा गारिफ्राव गाखोबायब्ला जोंनि गारिनि ड्राइभारा बबेबा मोनसे जायगायाव थांनायफ्राव आलादा जायो बै ड्राइभारा जोंखौ जेरै गोसो एरै हयथ' जोंखौ दैदेननोबो हागौ दा जुदि जोङो जोंनि जिउनिनो सासे बिगोमा जानानै जोंनि जिउनि गारिखौ बा दिङाखौ जों सालायाब्ला हेन्डेलखौ जों हमाब्ला जोंनि जिउआ मा जानो हागौ बबेबा मोनसे दिग फारसे थांनो हागौ हयथ' नोंनि डेस्टिनेशनाव नोंनि मोनहैनांगौ बै बिन्दोसिम जों मोनहैनाय नङा थ' बेखायनो जोंनि जिउनि ड्राइभारा जोंनि जिउनि दिङानि बा जिउनि सामलायगिरिया जोंनो जायाब्ला जोङो जाफुंसारनो हाहैनाय नङा आरो बेजों लोगोसे आङो मा बुंथिनो सानबावदों नोंथांमोननो जे do what you like most आङो दासो बेखौनो बुंदों जे जोङो जिउआवहाय माखौ मोजां मोनो बांसिनै जोङो बैखौ मावनांगौनो मानो होननानै बुङोब्ला जोङो जुदि जोंनि मोजां मोननाय खामानिखौ मावोब्लासो जोंनि 100% कनसेन्ट्रेशनखौ जोङो होनो हायो जोंनि खामानियाव थ' नोंथांमोनाबो गोबां रोखोमनि गोबां बिथिङाव हयथ' मोजां मोननाय थागोन बै मोजां मोननाय खामानिखौ नोंथांमोनाबो माव लोगोफोर आंनि जिउआव जानो साननायनि सोमोन्दै आं नोंथांमोननो दिनै भिडिअनि गेजेरजों शेयार खालामबाय आङो जिउआव रियेलि मा जानो सानमारो आङो सासे पाब्लिक स्पिकार जानो सानो आं बेखौहाय दिनै फोरमायबाय नोंथांमोनाबो जुदि नोंथांमोननि जिउआव ओरै जानो सानो होननानै जुदि सानोब्ला अन्नानै कमेन्ट सेक्सनावहाय नोंथांमोना कमेन्ट खालामहरनो हागोन आंबो जाहाथे बैफोरनि सायाव साननो हायो जे नोंथांमोननि साननायखौबो आंजों शेयार खालाम आरो बयबो आंनि भिउवार्सफ्रा जाहाथे गाव गावनि साननायफोरखौ शेयार खालामो आंजों नङा बा गुबुनजों आंजोंल' नङा गुबुनजोंबो सोरजोंबा जोङो बै साननायफोरखौ शेयार खालामलायोबा जोंनाव केयारिंआ बारा जायो बेखायनो होननाय दङ शेयारिं इज केयारिं जोङो जुदि शेयार खालामलायोब्ला केयार लालायनायबो जायो आरो जोंनि साननाय हनायखौ जोङो जेसेबांनाखि शेयार खालामगोन एसेबांनो जोंनियावहाय थिंकिं पावारा डेभेलप जायो जोङो बेखौ मिथिगौ आरो थ' लोगोफोर आसा खालामबाय नोंथांमोनाबो जिउआव सासे साक्सेसफुल मानसि जाहैगोन जिउआव जिखुनु बिथिङाव थाङाब्लानो साक्सेसफुल जाहैगोन अनलि बेखौल' गोसो हो जाहाथे नोंथाङा मा मावो बिनि सायावहाय 100% कनसेन्ट्रेशनखौ एबा नाजानायखौ होफुङोब्लानो निस्सय जाफुंसारगोन थ' लोगोफोर आंनि जिउआव जानो साननायनि सोमोन्दै नोंथांमोनजों गुसुङै भिडिअनि गेजेरजों खोन्थानाया बेखिनियानोसै थेंक इउ आसा खालामबाय